हेलो सोनाफोर गुड मर्निं दिनै आङो ट्रेनावसो दङलाय सोनाफोर मैया मोनायावनो गाखोदोंमोन बेंगलर थांनो थाखाय फिसालाफ्रा सुट्टि जोब्बाय नालाय फिसालाखौ दोनलांनो थांगासिनो आङो बेंगलराव मैया मोनानि 9:30 नालाय 10 साराय 10 जालायलायदों ओमफ्राय मोनायावथ' आं भिडिअ खालामनाय जायासै नै दासो नोंथांमोन एसे शेयार खालामसाबलायबाय दा सोरांबाय ओमफ्राय फिसालाया सिखारथ'वाखै उन्दुनानै दङ जेबो खामानिथ' गैया नालाय उन्दुबाय थाथों उन्दुनायानो मोजां उन्दुबाय थाथों साननानै आंबो फोजायाखै आरोखि मोनायावबो एसे लेटसो उन्दुनाय जाखाबायना ओरैनो ट्रेनाबो 9:30नियानो 10:30 जालायलायबाय ओमफ्राय ट्रेनाबो जोंनि क'क्राझाराव स्टपेज गैयाना ओमफ्राय जोङो बङाइगावआवसो गाखोफैनांदों निउ बङाइगावआव ओमफ्राय टिकेटआबो आंना जाथायमारासै आरोखि स्टेसनाव थांलाय फैलाय खालामबाबो मोनथायमारासै ओमफ्राय वेटिंबाबो आङो जायो होननानै गाखोनानै फैबाय दा मोनसे सिट मोनसाबबाय फैसा होनानै फाइनेलि बेंगलर मोनफैबाय सोनाफोर खस्थ' मस्थ'नो ओरैबायदि लेट ट्रेनाबो 8:00नियानो 10:30 सफैबाय हाबाब बाहा थाङो बाहा मायो हरबाबो जोबनो रोङाहाय जोंनाव सोंखारिनांगौ ना जोङो बेजों सोंखारिनांगौ बेजोंसो थांनांगौ मानसिफ्रा लोब लोब Attention, while using escalators. Baby Pinky. You can sit. Hotel nagiरबावनांगौ दा सफैनायानो सफैबाय दा हटेल नागिरनांगौ हटेलालाय माबायालाय रुमालाय मोनदोंमोन स्कुलावनो दाना लेटद्राय जाबायना बांद्राय लेटबाथाय बन्द जायो आरो जोंनि फौजिफोरनि गेस्ट रुमाबो बिदिनो नागिरनानैसो थानांसिगोन दा गोजांबायसो गस्ला सुथुर लाबोयो आं गाबोन फ्लाइटआव थांनांगौबाबो बिराद गुसु दीदी ऑटो चाहिए ऑटो भैया फाइनेलि सफैबाय नै बेंगलर ओरैबायदि गुसु ओमफ्राय बेंगलरावथ' गोजांखायोना ओमफ्राय आंहा गोजांनायखौनो बावदबनानै गस्लाखौनो लाबोनो बावलायबाय नै बेंगलर स्टेसन दा हटेलाव थांसैलाय नै बेंगलर रेलवे स्टेसना जा मोजांखा एयारपर्ट बायदिखा SMVT रेलवे स्टेसन बेंगलर फाइनेलि दा नै मबाइल लानानै थांगासिनो दङ हटेलसिम हटेलाव थांनोसै मानसिफ्रानो खुनु खम गैया आरोखि बेनो सान बेनो हर सानबाबो हरबाबो बिदिनो बिहिर 12टा जालायलायसै जोङो फाइनेलि दा नै हटेल लानानै थाफैबाय जोङो स्टेसननि बिदिनो 4 किल'मिटार गोजान जायो आरो ओमफ्राय स्कुलावनो मोनदोंमोन गेस्ट रुमखौ स्कुलावनो गेस्ट रुम मोनदोंमोन नाथाय 10 साराय 10टासिमाव सफैबासो मोनगोन होनखादोंमोन नालाय गैया मोनासै दाना साराय 10टा बारलायलायबाय ट्रेनाबो लासै खारनानै आं 8टायाव सफैनांगौ नै ट्रेनानो फुंनि 11टायाव सफैबाय गैया मोनासै मालाय गेट खुलिग्राफ्रा थांजोबो नामा गेटआ मारिथेजोबनानै मोनाबाथाय रावबो खुलिग्रा गैया आरो मोनासै दा बेयावनो थाफैबाय जोङो बिमा फिसा सानैजों रुमालाय गाज्रि नङा मोजाङानो खिन्थु बिराद गुसु मोनबाय खिन्थु नै फांखा होनानै होदों ओमफ्राय रुमा फांथेना दोननाय नालाय फांखा होआबाबो बोरैबा मोनामनाय मोनोना ओंखायनो दसे फैथ'नोसै बिराद गुसु आरोखि बेंगलराव ओरैबायदि स्टेसनावथ' ओरैबायदि गुसु मोनबाय आङो हाखालासोमोन लोमजानाय बायदि जाखाबायमोन जोंनि हटेल रुमफोर नोंथांमोननो एसे शेयार खालामसै दा आङो नै बेनो बेडआ बिमा फिसा सिंगोलावसो गोलैयो आरो बेयो डाबलाव गोलैया डाबलबा बारामोन ओमफ्राय बेयोखौ लाबाय जोङो बांद्राय हाइफाइखौबो लायासै 2,000नि बियो प्रिमियामबा आरो 2,500 मोनजाहैदों एसिबो दंलायलायो बे एसिखौलाय मा दरखार आंनोथ' एसि गोनां नाङा होनदोंमोन ओमफ्राय बेबायदि एसि गैया जाहैदों मालाय डिलाक्ससो आलमारियाबो जा साइज आलमारि दङ मालाय आलमारि
नैबेथिं दरजा नैबे टिभि नैबेथिं बाथरुम फिसालाया खारलांबाय ड्रेस सोलायनानै खिनो होलांबाय हजोंहायथ' ट्रेनाव खियासै बे गथ'आ नै बेथिंजाय ड्रेसिं आयना दङ ड्रेसिं आयना टेबोल दङ ओंखाम जानो हायो फिसा फिसा पेक टेबोल मोननै दङ गाज्रि नङा गाज्रियालाय मोजां मोनदां जोङो ट्रेनाव हयले ओरैबायदि खस्थ' मोनबोखाबाय दे जोङो फ्लाइटजोंबो ओरैबायदि दाम जानानै होबाय सासेयावनो 19-20 हाजार बेनिखायनो आङो बेजोंनो मा होनो वेटिंबाबो गाखोनानै थांसै होननानै लानानै फैबाय फिसाखौ खस्थ' मस्थ' थांसै होननानै जेरै खस्थ' मस्थ' थांगोन होनदों जेरैबायदि खस्थ' मोनखाबाय फिसालाय माने ट्रेना ओरैबायदि भिर आरोखि खुनु जायगा होननाय गैया मोनसे सिटआवनो साब्रै साथाम साब्रै जोबखा मोनसे सिटआवनो जानला मोनला गाखोनानै फैजोबखानाय सोरबा टिकेट गोनांबाबो सोरबा टिकेट गैयियाबो आरो वेटिंआथ' वेटिं गासिबो गाखोनानै फैखाजोबनाय आरोखि टिटिजों रायज्लायबायबाबो टिटिया सिटआनो गैया माखौ होनो बेबायदि आरो ओमफ्राय दाना मा खालामनो जि रानग्रायानो गावसोरना बे ओरै माबायाव थायो नालाय जि दोनग्रायाव थायो नालाय बेखौनो होबाय बिसोरो बेबो 5,000 नङाबा मोना ओमफ्राय दाना गाखोखाबाय नालाय आंबो 5,000बाबो होनानै लानोसै होननानै गाखोनानै फैबाय आरोखि ओमफ्राय आदा अबेबा खालि जाबा होनांगोन होननानै बुंबाय जिरायग्राफ्राबो मोनथिगौ नालाय खिन्थु बाहा खालि जानो गैया आरोखि जैदिन गाखोदों ओइदिनथ' मोनायाव बांद्राय गरमबो जायासै एसे थान्दा जाबाय गाखोनानै फैबाय ओरैनोथ' बाथरुम खाथियावसो जाखायो नालाय ओरैबायदि मोनामनाय मोनबाय आरो बाथरुम खाथियावसो जाखायो नालाय अखानायै सानाव मानसि थांनाय फैनायजों ओरैबायदि मोनामनाय मोनबाय गरमबो मोनबाय बिराद खर'आव लिनायनाय मोनदोंमोन आरोखि आङो मैयानि दिनाव ओमफ्राय टिटि फैबाय सानै साथाम टिटिनाव बुंबाय टिटियाबो माने सिटआनो गैया आरोखि र' दा खोन्थागोन होनसै ओमफ्रायसो थांसैलाय ओमफ्राय गैया सिटआनो होनो हाया रावबो होनो हाया आरोखि सासेबो हिनजावफोरबो दङ हौवाफोरबो दङ बिदिनो जि रानग्राफोरनिखौ सोरबा 4,000 सोरबा 5,000नि होनानै थाजोबनाय जाहैदों ओरैबायदि खस्थ' फैबाय फैनानै मोनायाव अखा हाना होनानै गुसु जाबाय आरोखि दिना ओमफ्राय मोनायावबाथ' बांद्राय मानसि थांलाय फैलाय जाया नालाय ओमफ्राय बांद्राय मोनामनायबो मोनासै उन्दुनानै फैलायबाय ओरै जि खोंथेनानै लानानै फैबाय जोङो जि खोंथेबा बारा मोनाम नालाय आरो खोंथेनाय बायदि जानानै खस्थ' मस्थ' बिदिनो फैनानै दहाय फुङाव ओमफ्राय बे जि होग्राया बिजय बरानिफ्राय खालि मोनबाय होननानै लिंफैबाय आरोखि जोंखौ मोनसे सिट खालि जाबाय होननानै ओमफ्रायसो गथ'आ लांनानैसो सान्थि आरामसे दिनै फैनो हाबाय आरोखि सानसेखौ दिनै गाखोनो मोनबाय साननि दिनाव नङाबाथ' दिनै मा जाबावगोनथाय खर'आनो साजोब्बायमोन आंना आरो आङो जिबनाव बेबायदि वेटिंआव गाखोला बिदि सानलायलायबाय आरोखि माने फुंनि मोनसे आङो केन्सेल खालामदोंना टिकेटखौ बे फुंनियाव गाखोनानै फैयोबा बेबायदि जाद्रायनाय नंगौमोन नैबे हामसाफोरा बिराद बिहिर जाखायोहाय हाबाब जायो बेनो गाखोजोबनाय मानाय टिकेट गैयाबो गाखोखायो हमजाबा फाइनखौ होगोन बेबायदिसो उनाव टिटि फैनानै फुरा हमखावजोबजाबाय बेसाराफोर फाइन लाजाजोब्बाय सोरबा 5,000 सोरबा 6,000 सोरबा 3,000 4,000 बिदि होनांजोब्बाय सासे हिनजावाबो तेजपुरनिमोन जाहैदों बियो बेंगलरावनो थाखायो नामा फिसाया बेंगलरावबो खामानि मावो नामा साख्रि होनदों आरो बियो नामा बियो सामार बुरजाखाय बेबो फ्लाइटजों फैयाखैमोननो बेहाबो दाना आंजोंनो जोंनि गाहायावनो बेबो बै जाय आङो सिट लादों 5,000 होनानै बेहाबो 4,000 होनानै लादोंमोननो बेहाबो दहायसो आंनि गाहायाव फैनानै जि खिथाबाय जिबाय ओरैबायदि खस्थ' जादों होननानै माथो खालामबावनो उपाय गैया खस्थ' मस्थ' सौफैबाय दा नै एसे मोजां उन्दुनानै लानोसै दिनै बिमा फिसा बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै सनाखौ भिडिअ फरायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय गुड नाइट